मा बाजार होनो सेलेखा लांदां जाजोब्बाय नै हेलौ रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनैहाय ओरैबायदि गामि बेरायदोंना बुंनानै फोजोब हाया आरोखि नै दा जोङो सा मोखां दावखोगासिनो दङ मा गामि बेरायनाय जायो नोंथांमोना नुलांजोबगोन नै इयाव मन्दिर दङ नै सेलेखा दखान जाहैबाय इयो वा दिनै सेलेखा दिनै भिडिअ बानायलांनोसै नायलांबाय थादो रायजोफ्रा नै ओरैबायदियावनो गिदिंसै थाथ'लै दा जों बेनो जाहैबाय नै सेलेखा बाजार जाहैबाय इयो दिनैहाय सोरखि फैबाय सेलेखा बाजार ओमफ्राय बाव मा मोनो एसे मैगं नायनि सेलेखा बाजाराव गोगोमानोथ' मा बाजार होनो माथो बेखौ मा बाजार होनो सेलेखा गोरोन्थि जायाखै जोंनि बुंनाया मा मोनो नै नायदो मा बेरायनो फैदों दसे माथो गामिनिसो लोगो मोनबाय जाहैबाय सेलेखा बाजार एसे देखायबाय आङो ओमफ्राय जों हाखु दाखु जाबाय नालाय एसे फार्स्ट टाइम हाबदों आं सेलेखा दखानाव ओमफ्राय जों सेलेखायाव साहा लोंलांनोसै माबायदि सेलेखानि साहाया नागिरना फैदोंलै बेयाव हाबबाय जोङो साहा लोंनो आयदै गय सौदुरखोलै आंलाय मा मोनजायो जाग्राफ्रालाय गोसो गारा माबानो लांदां जाजोब्बाय नै गैला हा बैसिनाव नायहैनोसै हा ए नै दख'नाबो मोनलायनायावहाय ए फार्मासिसो माथो इयो दख'ना बायदि मोनो नै फार्मासिबो दंखायो दे जों इयाव साहा लोंनानै थांनोसै